खुलुमबाय बे गोजोन फुंबिलि समाव आं मोनसे दुखु गोनां रादाब लानानै फैदों दायो आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय संकं पन्चायत बे संकं पन्चायतनि सिङावनो थाबावनाय ब्रह्मपुर एबा गोजोनपुर बे गोजोनपुर गामियाव दिनै थांनाय हराव जिहेतु 2020 मायथाइनि नभेम्बर दाननि 5 अक्ट'नि जिहेतु नुथाय बेनो जाहैबाय जिहेतु बार बारनायनि थाखाय बेयाव बेसेबां रायजो राजाफोरनि खहा बिनि सायाव जों दिन्थिफुंनो नाजागोन। दायो जोङो केमेरा पार्सन मदराम बसुमतारी बिथांखौ दिनै बे ओनसोलनि जितु बारजों जिहेतु जालांनाय बे बारजों जालांनाय जा खहा जादों जा दंफां बायदों न' बायदों बायदि बायदि जितु दुखु गोनां जाथायफोरखौ जोङो बे केमेरानि गेजेरजों दिन्थिफुंनो नाजागोन। नैबे दिनै बिथांमोननि ओनसोला गोबाव बोसोरनिफ्राय सिगां जिहेतु 3-4 बोसोरनि सिगां जिहेतु बे ओनसोला नैबे सिमोन दैमानि जिहेतु गरा बायफ्लंनानै फैनायनि जाहोनाव बिथांमोननि ओनसोला ओरैबायदि मोनसे परिस्थिति जानानै दंमोन जाय गामिया बालाजों खोबफबजानाय जाय गामिया दुब्लि दरसे माइ गायनो जिहेतु दुब्लि थालाङाखैमोन बे गामिनि जिहेतु दुखु गोनां गामि बे गामिनि जिहेतु गामिनि जा दुखुजों दुखु साग्लोबनायाव दिनै थांनाय हरनि जितु बे बारनि जाहोनाव गोबां बिथांमोननि न' बां नै बारियाव गय बायनाय गासैबो दृश्यफोरखौ बिथां मदाराम बसुमतारीखौ तन्न दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय। थायफुनाय गया बायदों जिहेतु बे गय बायनाय बे न'खरनि गोबां खहा दिनै न' बायदों गोबां थाग्रा जिहेतु मोसौ गलि बाख्रि माइ दोनग्रा आरो दुब्लिनि माइफोराबो जों नुबाय दं आरो दिन्थिफुंनो नाजागोन। दुब्लिनि जिहेतु माइफोरा ओरैबायदि अबस्था जादों जिहेतु नायनानै जोङो हमनो हागोन कि बेयाव हयथ' माइआ मोनसेबो गैला होननानै जिहेतु बे माइफोरनि जिहेतु दृश्यफोरखौ जों नुहुरदों। दुखु गोनां बाथ्रा बिथांमोना बाथौ धोरोमारि सुबुंमोन। दिनै बे बाथौ धोरोमारि सुबुंनि न'खराव मोनसे जोंनि धोरोम थानसालियाव थानाय जोंनि फोथायजाथाव जायखौ जोङो जोंनि इसोरनि अबदान होननानै जों बेखौ सिबियो आरो बेयाव जोङो जोंनि सिबिनायनि मुलाम्फाखौ जों मोननो हायो जेरै सिजौ बे सिजौनि दृश्यखौ मोजाङै दिन्थिफुंनो थाखाय आं खावलायबाय। दुखु गोनां बाथ्रा थांनाय हरनि जिहेतु बारा गोबां न'खराव दुखुखौ साग्लोबहोना गालांबाय। नायदो नैबे न'खरा जिहेतु गय बायसिननायनि जाहोनाव बे न'खरा ओरैबायदि अबस्थायाव थाबाय बेखौबो दिन्थिफुंनो खावलायदों। नैबे गया बायसिननानै बिथांमोननि न'खौ दिनै जग्रब होनानै दोनबाय। दायो आं दिन्थिफुंलांबाय थानो नाजागोन बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि न'खर थांनाय हरनि बारनि जाहोननि थाखाय मा हानि जालांखो आरो मा खहा जालांखो निस्सय भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंगोन। आं मदाराम बसुमतारी बिथांखौ खनले खावलायगोन जिहेतु दिनैनि जाथाया गोबां दुखुनांथाव बाथ्रा आरो खनले दिन्थिफुंनांथावना बाथ्रा जिहेतु लामा दंफां बायथेनाय दिनै बे लामाखौ जोङो बारबोनो हायाखै थांलाय फैलाय जायाखै आरो दिनै बिनि गेजेरजों दंफां बायनायनि जाहोनाव न' बां बायनायजों लोगोसे जिहेतु कारेन्ट पस्ट लामा मोनफ्रोमबो कारेन्ट पस्टआ बायस' बायनानै दिनै लामा गोलैनानै दं। जिहेतु बेफोर नुथायफोरखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों गासैबो दिन्थिफुंनो नाजाबाय थागोन। दायो आङो नैबे आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि खुगानिफ्रायबो मिथिगोन जे दिनै थांनाय हरनि बारनि रुपा माबायदिमोन नै न' खाथि दंफां गोलैदों। निस्सय नैबेखौ आं एसे दिन्थिफुंनो खावलायबाय। नैबे न'नि जिहेतु न'नि थिङा जेने थेने बासिबाय खिन्थु बेराया गोलैबाय आरो बेरायाबो बाहेरथिं गोलैयाखै डाइरेक्ट न' सिंथिं जाय मानसिया थायोमोन बे मानसिया थानाय न' सिंथिं गोलैनानै हयथ' बेहा माबा मोनसे जाथाय जानो हागौ जाथाय दं जानो हागौ। नाथाय दिनै नैबे बाख्रियाबो बेरा सेरा गुब्रुबाय। निस्सय नैबे न'खौ नुनानै आङो दुखु मोनदों जे बिसानि न'खरनि जिहेतु मानसिया थानायाव माबा मोनसे जाथाय जानो हागौ। निस्सय बिथांनि न'खरनिफ्राय जों एसे मिन्थिना लागोन बियो माबायदि बिथांमोना माबायदि बे न'निफ्राय बासिनो हाखो। नायदो नैथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोङो गोरबोजों जोंनि खुगाजों जों बुंनो जिहेतु खुगायाव राव ओंखाराखै। बिथांमोननि न'खराव जिहेतु नैबे
भिडिअनि गेजेरजों बयबो नुदों जानो हागौ बे दृश्यआ ओरैबायदि दुखुनांथाव जे थिं गुरसेबो गैया बेरा फेरलेबसेबो गैया बेयो न'मोन आरो बेखौ न' होननानै जों दा सिनायनो हायाखै जे फालें आलना बायदि बायदि थानायावसो जों बिनि न'नि जिहेतु सिनारिखौ जों हमनो हादों बे बोरै जाथावना बोरै आरो बेबायदि बिनिफ्राय बोरै बासिनो हाखो निश्चय बे न'खरनि मानसिफोरनिफ्राय सुबुंफोरनिफ्राय जों मिथिनो नाजानि दा ब्रेक दा बे न'खरनि सुबुंनिफ्राय जों मिथिना लानोसै बे थांनाय हरनि जे बार बे थांनाय हरनि बारा एसेबां दुखु गोनां बानायना गालांदों जोंबो नुदों नोङो बे न'निफ्राय बोरै बारग'नो हाखो बे न'निफ्राय बारग'नाय माने जों हरनि 11थासो जामोन आरोना ओमफ्राय बे माने दसेनो 5 मिनिटसोल' जादों बारा फैनाया ओमफ्राय बेहायनो सब थिं सिगां बुखारलांजोबबाय ओमफ्राय एन्जराहाय गोलैसिनानै बिसिनायाव उन्दुदोंमोन नालाय ओमफ्राय जेन थेनसो बै बिसिना सिंजों बेयो नै गथ' फिसाया बै उन्दै गथ'आ ना सिंजों ओंखारलांनानै नागिरलाबाय थाबाय माने बबेजों थांगोन नुदिया ओमफ्राय जों सानजों जेन थेन ओंखारनानै बैथिं नोंसिनाव ओरै खारलांबाय आरो बे बेलेग न'आव हाबफैनो हादों आरो जेबोथ' जायाखै जानाया जायाखै जेबो जायाखै हा बे उन्दै गथ'आ इसोरनि अननायाव मोजां बासिदों बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नैबे न'आवनो बिथांमोना उन्दुदोंमोन निस्सय बेयाव बे न' मोनसे न'मोन बे थसेबो खुन्था जों नुनो मोनाखै आरो गैया दा बिनिफ्राय बासिबाय जे बियो जोबोद मोजां बाथ्रा थेवब्लाबो दुखुनांथाव बाथ्रा जाय न'खरा गावनि न'खरखौ जेने थेने जोङो थांना थानो थाखाय सोलियोमोनबाथाय बेफोरबायदि न'खरनि जितु हालोद जिबायदि दिनै थिं गुरलाबसे गैया बेरानि फेरलेबसे माबा गैया थिग बे निस्सयखौ गावनि खुगानिफ्रायनो बुंथिबाय जे बियो जोबोरैनो दुखु गोनां बाथ्रा दा नोङो माबायदि थागोन बेयाव बेखौ बानायनांसिगोन नोङो माबायदि बानायगोन बेखौ दाथ' रायजो राजा नांगोन नों हारसिंथ' बेखौ बानायनो हानाय नङा दा हराव नों मायाव थागोन दा हराव ओइ मालायनावसो थाहैदोंमोन आरो हरावथ' मालायनावसो थाहैबाय दा होमबा नों मा लुगैयो जेथु सानसेयावथ' बे जास्लाबला नालाय मालायनावनो थाहैनांसिगोन आरो न' जाजासिम आरो गामियावथ' रायजो राजाफोर दं सावरिफोर मददफोर लुगैया नामा बिदिखौ नागिरसै नाजों मददखौथ' लुगैयो थाब जानायखौ सानो आरोना बिदि न'आ बेलेग दंबावो जानो बे गंसेल'खाजों गंसेल'खामोन थारैनो बेनि खुगानिफ्रायनो जों मिथिबाय जे बेहा न'आ गंसेल'खामोन जिहेथु रायजो जागोदान बे अबस्थायाव बिनि जिहेथु दिनै थांनाय हरनि बारनि जाहोनाव बेबायदि अबस्था जानानै थाबाय बेहा माने दा ओंखाम संजानोबो बन थसेबो गैया आरो जिखुनु बुस्थुआनो बिदा फ्राय सिजोब्बाय आरो दा माने बुंथावना जेबो बाथ्रा गैया मिथिखादों थिं गुरसे गैयि न'आव जितु बुस्थु बाहिनिया 5 मिनिटनि गेजेरावनो बेनि न'खौ ओरैबायदि बुखारलांबाय जे बिनि खुगानिफ्रायनो बुंथिदों बिथांमोना नैबे फालेङावनो उन्दुदोंमोन फालेंनिफ्राय जिहेथु बेराया खोबसिनदों आरो बेराया खोबसिनब्लाबो इसोरनि अननायाव बिथांमोना जेने थेने बे न'निफ्राय बारग'लांनो हादों निस्सय जोङो बिदुनि गेजेर आरो दिन्थिफुंबावगोन बेल' नङा गोबां जायगायाव बेबायदि जाथाया जादों थेवबो माबायदि जादों बेखौ जों दिन्थिफुं मानसिफ्रा खहा जादोंना जायासै मा खहा जाखो बाख्रि बायबाय गोबां न' बायबाय निस्सय जोङो दिन्थिफुंलांनो नाजाबावगोन दे फै जाबाय दा नैबे ब्रह्मपुर गामिनिनो जोबोर दुखुनांथावसिन जाय न'खरा माने गंसेबो न' थायाखै दंमोन गंथाम जे बाख्रि बिदिनो न' गंथाम दंमोन बे गंथामाव गंसेबो न' बासियाखै बे न'खरनि सुबुंफ्रा मा जादों बेखौ मा जानो हाथाव बेनि सायाव जोङो बे न'खरनिनो मालिक जाय सुबुं बे सुबुंनिफ्राय जों मिथिना लागोन निस्सय बे न'खरनि जिहेतु न' बायनायाव हयथ' माबा मोनसे खहा जानो हागौ आरो जाय नुथाय बेनि जितु महर बे महरखौ नायनानैथ' जों मिथियो ना मोनो बिनिफ्राय बासिनाया माब्रै बासिनो हागौ बे गोबां सोमोनांथाव बाथ्रा जानानै थाबाय बिनिखायनो बे न'खरनि जाय बिगोमा बे बिगोमानिफ्राय जोङो एसे मिथिना लानि दिनै थांनाय हरनि जितु दान्दिसे सम बार बारनाय जितु गोब्राब बार बारनायाव नोंथांनि न'खौ जोङो दिनै भिडिअनि गेजेरजों बयनोबो दिन्थिफुंबाय जे गोबाङैनो गिख्रंथाव मोनसे महर बे महर बिनिफ्राय नों बोरै बासिनो हाखो थांनाय हरनि जिहेतु जेने थेने बिदिनो न' बायसिन जानानै हाफ्लं हुफ्लं ओंखारनो गोनां जाबाय हाफ्लं ओंखारबाय आरो ओरैनो बे बारा बेसेसो समाव बारदोंमोन बारा 11:50 बारदों खोमालै 11:50
11:10 बारदोंमोन दिनै बे न'खरनि जितु नोंहा मा खहा जाखो आंहा खहाया माने बिदिनोसै आरो जे थिं थांबाय बिदिनो बायदिसिना फांखा बायजोबलांबाय बाख्रि बायना माइ साय गालाय सिलाय जाजोब्बाय दा नोङोथ' सासे आबादारि हिसाबै दिनै जों गोबां दुब्लियाव नुबोदों जितु माइनि अबस्थाया गाज्रि नोंनि माइफ्राबो बिदि गाज्रि जादों माइआ गैला सेस बुस्रिजोबखाबाय निस्सय बिनि जितु खुगानि रावनिफ्राय जों मिथिबाय बिथाङा गावनि माने खहा जानायनि दुखुनि थाखाय बियो गावनि खुगानिफ्राय रावखौ माखासे बरननो हायाखौ जों नुनो मोन्दों जे बिथाङा गोबाङैनो खहा जादों जे नोंथांमोनाबो बयबो रायजो राजाफ्राबो नायगिरि बिथांमोनाबो मिथिखागोन जे भिडिअनि गेजेरजों नाय बे न'खरा बे गामिनि गेजेराव गिदिरसिन आरो साबसिन दुखुनांथावसिन जाथाया बेनावनो जादों दिनै बिथांनि जिहेतु न' खाथियावनो मोनसे दुब्लि दं बे दुब्लियाव बे खेथि मावदोंमोन बे खेथिया दिनै थांनाय हरनि जितु बार अन्थाइ बिनि जाहोन बिनि थाखाय बेजों मा खहा जालांखो आरो बे माइआ माबायदि महर लानानै दं बेखौ जोङो भिडिअनि गेजेरजों मदाराम बसुमतारीखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायगोन दा नैबे जाय न'खर बे न'खरनि जिहेतु बिगोमा बे बिगोमानिफ्राय जों मिथिना लानि बे दुब्लिया सोरनिमोन आरो जिहेतु दुब्लिनि महर बे महरा निस्सय दिनै नै बे भिडिअखौ एसे जुम खालामना दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय आं मदाराम बसुमतारीखौ नै जिहेतु माइ बेयाव गोबां माइ थायोमोन खिन्थु माइयानो बुस्रिजोबलांबाय हयथ' गोबां अखा आरो अखानि अन्थाइ बे अन्थाइ फैनायनि जाहोनाव बेयाव माइया जितु बिदाङाव गरसे गरनैल' दं दा बे दुब्लिया नोंनिनोमोन नामा बे दुब्लिया आंनिनोमोन दाथ' बिराद जितु माइनि अबस्थाया गाज्रि जाबाय दा मा जागोन दा बियो मा खावलायनो सानो दोङो बेखौथ' दा मा खालामबावगोन मारै मिथिबावनो आं दा बे जाय गामियारि सासे आबादारि दा बिथांमोननि जितु दुखुखौ बयबो निस्सय मिथिदों दा माइनि दृश्यफोरखौ बा माइनि जितु जानाय अबस्थानि सायाव महरफोरखौ आं दिन्थिफुंनो थाखाय मदाराम बसुमतारीखौ खावलायगोन आरो बे साखाथियाव थानाय जा बे ओनसोलनिनो बे गामिनिनो सासे सुबुं बिथां आदानिफ्राय जों मिथिना लागोन थांनाय हरनि जितु जाथायाव थांनाय हरनि बारनि जाथायजों मा खहा जाखो नोंथांमोननि बे गामियाव बा ओनसोलाव मानो गोनां जोंनि सानजारि नोगोरनि निउस लाइभनिसिम फैनाय साबायखर बावबाय दिनैनि हरनि 10:30 बाजायाव जिबायदि बारहुंखा बारदों बहाय जोंनि ब्रह्मपुर गामिनि बा खाथि ओनसोलनि गासैबो रायजो राजानि माइ दै मटर आलु बायदिसिना सब न' थेर बेथेर खालामजोबलांबाय दिनै बिसिम हेडलाइननि गेजेरजों जों रायजोसिम जोंनि बा एबसु बा इउपिपिअ बा बिटिसि एरियानिफ्राय जोंनि जायगाफोरखौ थानो थाखाय माबा मोनसे राहा खालामना होगोन होननानै आं निउस लाइभनि हेडलाइननि सायाव आङो खावलायहरनाय जाबाय गासिबो बिदिनो बेल' नङा दुब्लियाव अनेक जोङो 3 पुरा 4 पुरा मटर गायदों आलु गायदों दिनै आंनि आलुआ बिगासेमोन नाथाय आलुआ दरसेबो बिफाङा फांसेबो गैला बिनि थाखाय जों दुखु माने खामानिखौनो मावनो गोसो गैला माने ओरैबायदि जादों माने दा नोंथांमोना जोंखौ माबा मोनसे नाहरगोन होननानै जों निउस लाइभजों नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय आरो दा बिथांमोननि जितु बुंनायनिफ्राय मिथिना मोनो जे बिथांमोना सासे आबादारि गोख्रों आबादारि जितु आबादखौ मावनानै बिथांमोना न'खरखौ दैदेनबाय थादों आरो जोंनि हारियाव गोबां बिथांमोना खेथि आबादारिनि मुङाव आबादारि आरो बिथांमोना खावलायदों जे बिथांमोननि जितु खेथि पुरन निस्सय सरकारि फान्डफोर थायो बेखौ बयबो मिथिखागौ बे खेथि पुरननि थाखाय दिनै जोङो खेथि पुरन मोननो हायो बे बिथां गामियारि सुबुंफोरनि थाखाय जोङो दैदेनगिरि बिथांमोना जिहेतु बिथांमोननि खेथि पुरननि सायाव नोजोर होनानै बिथांमोननि जि मोन्थाय मोननो हायो बिनि सायाव बिथांमोना नोजोर होनानै बिथांमोननि खेथि पुरनखौ मोननो हास्थायदों आरो दैदेनगिरि बिथांमोनखौ आर'ज गाबदों बिथांमोना जे निस्सय बिथांमोननि जितु खहा जानायाव माबा मोनसे सहाय मोनगोन बेखौ आसा फारिदों गोजोन्थों आङो दिनै जिहेतु जोंनि ओनसोलनि जिहेतु सिमोन
संकं पन्सायतनि सिङाव थानाय ब्रह्मपुर आरो बे ब्रह्मपुर गामिनि साखाथियाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि खाथि खालायाव जों गिदिंनानै नुनो मोनबाय निस्सय गोबां दुखुनांथाव बाथ्रा आरो बिथांमोनखौ जा हायो दैदेनगिरि बिथांमोना सहाय होनांगौ होननानै आंनि फ्रायबो खावलायनाय थागोन जे बिथांमोननि जिहेतु ओनसोला गोबाव समनिफ्राय जिहेतु दैजोंबो भुगिनांबोनाय आरो दैजों भुगिखांनायनि उनाव 2-3 बोसोरसो मोजां अबस्थायाव फैदोंमोन दा नैबे अबस्थायाव फैफिननायाव बिथांमोना गोबां दुखुआव गोलैना दं आरो दुखुआव गोलैदों बेखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खनले खनले दिन्थिफुंनाय जाबाय आरो खनले खनले खावलायनाय जाबाय गोजोन्थों।